Hello guys, welcome to my YouTube channel. दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों। दायो बे भिडिअआनो जाहैबाय आंनि बिहावनि मोसौखौ सोरबा दाननानै हरदों आरोना। बे मोसौ दाननानै हरनायखाय डाक्टार लेंहरदों। दायो आं बे डाक्टारखौ लानानै थांसिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। लोगोफोर, खोनानो मोननायाव रुवाजों दाननानै हरदों होनदों। आंबो नुवाखै लोगोफोर, नोंसोरो भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थासिगोन माबायदि दानदों रुवाजों। लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। गाइस, जेखियानो जाया मानो नुग्रोमोना बुहुद दुखु मोननाय फैदों, गाबखांनाय फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, पशु जिनिसखौ बिदि खालामनाया बुहुद अननाय जादों। बुहुद दुखु मोननाय फैदों। मानो होनोबा बिसोरो जेबो बुजिया। मानसिया एसे साननांगौमोन आरो, पशु बुस्थुआ जेबो बुजिया साननानै। नाथाय मा खालामनो, मानसिनि गोसो। मोसौ, नोंखौ जाय दानदों बै इसोरासो नाहरसिगोन। मोसौ, नोंबो जि अख्राना। नोंखौ बिजि होसिगोन, नोंखौ आदर लासिगोन। थाम्फै बारलाय बुसै नै। लोगोफोर, बुहुद अननाय जाखाबायना बुस्थुआलाय। जाय दानदों बे इसोराव माबायदि साजा मोनगोन, कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर, कमेन्टआव खोन्थाहरदो। नायो लोगोफोर, बिसि गुवार आरो बिसि गोथौ। नुखाबायना लोगोफोर, बिराद गोथौ नुबाय। खेमसेयानो हालांजोबावो नै लोगोफोर, एसे गोथौबावदों। नायदो लोगोफोर, मोदोम थोदोम जिजोब्बाय। लोगोफोर, मा खालामनो, मानसिनि गोसो बियो। नायदो लोगोफोर। गाइस, मोसौखौ सुथेसिगोन। नायदो लोगोफोर, मोसौआ सानाय मोननानै बुहुद बाब्राबगासिनो। साबा माथो खालामनो लोगोफोर, आदर लाखानांसिगोन। लोगोफोर, मोसौआ एसे फिसासोमोन। बे मोसौ फिसाया न'आवनो थाबाय थाखायोमोन। बिनि उनावहाय सासे न'खरावहाय थांदोंमोन आरो बियो ना। थांनानैहाय बै न'खराहाय बेखौ रुवाजों दानना हरबाय। थारमाने गावसिनि न'आव थांबाय नालाय। नाथाय मोसौआ गबाय, गनानै जेनेबा सोरनिबा न'खराव थांबाय एबा माबा मोनसे आबाद जाबाय, बेफोरबायदि दाननानै हरनांगौ दरखार गैयाना। नांगौबा बिगोमाखौ बुंफै, नांगौबा एसे एनै बुनानै हर। नाथाय बिदि दाननानै हरनाया बुहुद अननाय जादों आरो। लोगोफोर, बे मोसौआथ' रुवाजों दानजाबाय। बै दानग्रा मानसिया इसोरनाव माबायदि साजा मोनगोन, बेखौ कमेन्टआव खोन्थाहरदो। कमेन्टखौ आं फरायगोन। लोगोफोर, मोसौखौ सुथेखांबाय, बिथुखांबाय। दानिया दस्रायाव खायथ'नोसै एसे साइडआव। जिखियानो जाया लोगोफोर, नायदो मोसौनि हालोदखौ। मोसौआ एसे फिसासोमोन, हालबो सिखायाखै।
स' गाइस जों न' फारसे आवगायबोबाय। जोङो मोसौखौ बि थुनानै फैबाय जोङो। स' जिखियानो लोगोफोर जों थांसै न'आव। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा थेंक इउ स' माच लोगोफोर। जिखियानो लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो। बाय बाय लोगोफोर।